खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। आरो नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि गोदान गोदान खौरांनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो। दिनैनि गिबि खौराङावनो दङ भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव खुंफुंगोन बड'लेण्ड फेस्टिभेल। फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव मेहेरगोनां हाबाफारिजों गोदान दिल्लीयाव बर'नि माहारियारि आफादआ बड'लेण्ड फेस्टिभेल खुंफुंनो थांखि लादों। दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादआ जयै सावरायनानै बड'लेण्ड फेस्टिभेलखौ खुंफुंनो थांखि लादों। क'क्राझार बागानसालिनि बड'फा हाउसआव बे आयदाखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफादआ गोनांथारै सावरायदोंमोन। रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि ड सुरत नार्जारि आरो हारिमु आफादनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव सावरायनानै बे गोनां थांखिखौ लायो। थांखि बायदियै माहारियारि आफादआ फैगौ 15 आरो 16 नभेम्बराव बड'लेण्ड फेस्टिभेलखौ गोदान दिल्लीयाव खुंगोन। बे हाबाफारियाव आलासि महरै हादरगिरि द्रौपदी मुर्मु, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्त्रि अमित शाहखौ हांख्रायनाय जागोन। बेजों लोगोसेनो बड'लेण्ड फेस्टिभेलनि गेजेरजों गोदान दिल्लीनि राजघाटनिफ्राय जन्तर मन्तरसिम गासै 10 किल'मिटार कालचारेल रेलि खालामगोन होनना बुंबावदों मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। नैथि खौराङाव दङ बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होथारनोबा बर' फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ लाथारनांगोन होननानै बुंदों अबिद नार्जारि बिथाङा। गुन गोनां सोलोंथाइ जावरिखांनाय मिशनखौ बिथा खालामनानै भालुकपं दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मैया लाल बाहादुर शास्त्रि गोजौ फरायसालियाव सोलोंथाइ सांग्रांथि मेल खुंदों। बे हाबाफारियावनो हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि मुस्रि अबिद नार्जारिया बाहागो लायो। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा बर' हारियाव सोलोंथाइखौ लानानै एबसुनि खामानि मावबाय थानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होथारनोबो बर' फरायसाफोरा गुन गोनां सोलोंथाइखौ लाथारनांगोन होननानै मेलाव बाहागो लानाय फरायसाफोरखौ थांखिनानै खावलायो। थामथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला BJP युवा मर्चाया थै दान होनाय हाबाफारि खुंदों। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि 74थि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्ला BJP युवा मर्चाया थै दान होनाय हाबाफारि खुंदों। थांनाय 14 सेप्तेम्बरखालि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि 74थि जोनोम सानमोन। हादरगिरिनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै मिरु खुंथाइ गोहोआव थानाय भारतीय जनता पार्टीआ 17 सेप्तेम्बरनिफ्राय 19 सेप्तेम्बरसिम थै दान होनाय हाबाफारिनि बाहागो महरै क'क्राझार जिल्ला भारतीय जनता पार्टी युवा मर्चानि बानजायनायाव क'क्राझारनि R&B सिभिल हस्पिटालाव थै दान होनाय बादा खुंनाय जादोंमोन। बे थै दान होनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला युवा मर्चानि सा 50 सोद्रोमाफोरा थै दान होदोंमोन। ब्रैथि खौराङाव दङ अरुणोदय 3.0 खौ गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माया लाइभ भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों मैया बेखेवनानै होदों। आसामखौ बायदि बायदि बिथिङाव जौगाखांहोनायनि थांखिजों गासै आसामाव थानाय रांखान्थियारि लोरबां आइजोफोरखौ रांखान्थियारि जेंनानिफ्राय बोखांनाय आरो रांखान्थियारि गोख्रों खालामनाय थांखिजों थांनाय लक सभा बिसायख'थियाव खोथा होनाय बायदियै मैया फिन अरुणोदय 3.0 बिथांखिखौ दिसपुरनिफ्राय भार्चुएल अनलाइन कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवनानै होयो। जायनि गेजेरजों एसेब्लाबो रांखान्थियारि बिथिङाव जौगानाय फैगोन होनना बुंथियो गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माया। बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव बाजारनि नब्लाङाव अरुणोदय 3.0 फोसावनाय हाबाफारिखौ अनलाइननि गेजेरजों आइजोफोरनो दिन्थिनानै होयो। बे हाबाफारियाव MP जयन्त बसुमतारी, EM रन्जित बसुमतारी, चिरां जिल्लानि बेंगिरि P बिजया भास्कर रेड्डी आरो MCLA अमर बसुमतारी मोनहाबो बाहागो लादोंमोन। आरो बेबादिनो क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय खोला खासियाबारिनि गेलेग्रा फोथारावबो अरुणोदय 3.0 खौ गिबि मन्त्रि ड हिमन्त बिश्व शर्माया लाइभ भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों मैया बेखेवनानै होदों।
हाबाफारियाव प्रमद बर'जों लोगोसे 3 नं सानजा क'क्राझार बिधान सभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, केएसिनि गाहाय जिबेश राय, आसाम एजिपि दोलोनि लेङाइ आफादगिरि कर्ण महन राय, क'क्राझार जिल्ला बिजेपिनि आफादगिरि कबिता बसुमतारि आरो जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार देबेदियाबो बाहागो लायो। बाथि खौराङाव दङ दिरिङापुर गामिनि रायजो राजाफोरा आयेन बेरेखायै दैमायाव बाला अन्थाइ जावनायखौ बन्द खालामदों। बाक्सा जिल्ला बरबरी पुलिस थाना बाथाबारि हाग्रा खोन्दो मावख'नि सिङाव थानाय जखादं दिरिङापुर गामिनि रायजो राजाफोरा मरा फाग्लादिया दैमायाव आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ होबथाना बन्द खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय गोबां बोसोरनिफ्रायनो भुटाननिफ्राय बोहैबोनाय मरा फाग्लादिया दैमाया दिरिङापुर गामिनि आबाद मावग्रा फोथारफोरखौ दैज्लां बोथोरनि समाव गोबां खुरखाना सिलिंखार खालामबोदों। आरो बे खुरखानाय जायगाफोरावनो बाला अन्थाइ फानग्रा माफियाफोरा आयेन बेरेखायै जेसिबिजों जावना डाम्पार ट्रेक्टर लगायना बाला अन्थाइ जावनानै फानबोगासिनो दङ। जायनि जाहोनाव दैनि दोहौआ खुरखानानै आबाद हाखौ गोबांसिनै खहा खालामबोदों। बे बाला अन्थाइ जावनायखौ होबथानो थाखाय जेसिबि डाम्पार बिगोमाफोरखौ होबथानो खावलायदोंमोनब्लाबो जेबो फिथाइ मोनाखै। बेजों लोगोसेनो बिथांमोना आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ बन्द खालामनो थाखाय बिटिसिनि आयेन आफादनि बुंथिगिरि खाथिराम बर', 42 नं बियाबनि एमएलए भुपेन बर', बाथाबारि हाग्रा खोन्दोनि मावख' बाक्सा जिल्ला बेंगिरिनो गोसोखांथि बिलाइ गथायदोंमोनब्लाबो दिनैसिम होबथानायनि जेबो राहा लानायखौ नुनो मोनाखै। जोबथायाव राहा गोथे जानानै दिरिङापुर गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि आबाद फोथार खुरखानायखौ होबथानो थाखाय गावसोरनो आयेन बेरेखा बाला अन्थाइ जावनायखौ होबथानो सिगांबोयो। लोगोसे बिथांमोनहा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'खौ थाबैनो बे आयेन बेरेखायै बाला अन्थाइ जावनायखौ होबथानायनि सायाव राहा लानोबो खावलायहरो। दथि खौराङाव दङ मिज'रामाव काछारनि सानै उन्दै हिनजावसाफोरखौ लांखारनानै गाज्रि आखु दिन्थिदों, दायनिगिरिया खारखोमानानै दं। काछार जिल्लायाव सानै लाइमोनफोरा सानै उन्दै हिनजावसाफोरखौ खावनानै लांदोंमोन आरो गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। भुगिनांनाय नखरफोरा होनाय एफआइआरनि बायदिब्ला धलाई बियाबनि लैलापुर ओनसोलनि थागिरि हिनजावसाफोरखौ 17 सेप्तेम्बर खालि लांखारनाय जादोंमोन। दायनिगिरिफोरा अजद होनाय बायदिब्ला उन्दै हिनजावसाफोरखौ नसुङारि रायजो मिज'रामनि मोनसे थावनियाव लांनो थाखाय गंसे AS11Z6366 नम्बर गोनां कारखौ बाहायदोंमोन। एफआइआरनि बायदिब्ला नरसिंहपुर तहसिलनि सन्नीघाट ओनसोलाव लांनायनि सिगां हिनजावसाफोरखौ मिज'रामनि मोनसे खथायाव जोबथेना दोननाय जादोंमोन। जेब्ला नखरा थासारिनि बागै मिथिनो मोनो अब्ला बिसोरो हिनजावसाफोरखौ नागिरनो थाखाय पुलिसनि हेफाजाब बियो। बिबानगिरिफोरा फोरमायदोंमोन दि दायनिगिरिफोरनि गेजेराव सासेया फिन खेबसे दायनिगिरि जाय पुलिसनिफ्राय सिगांनि सांग्रांथि रादाबफोर मोनदोंमोन। बे समावनो पुलिसआ मोनसे केस रेजिस्टार खालामदों आरो दायो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ निर्मला सीतारमणआ उन्दै गथ'साफोरनि थाखाय पेन्सन बिथांखि बेखेवदों। रांखान्थि मन्थ्रि निर्मला सीतारमणआ 18 सेप्तेम्बर 2024 बुधबाराव एनपिएस बत्सलेया बिथांखिखौ जागायदोंमोन। जाय बिमा बिफाखौ पेन्सन एकाउन्टआव रां थिसननानै गावनि गथ'फोरनि इयुननि थाखाय रां दोनथुमनो खाबु होगोन। बिमा बिफाया एनपिएस बत्सलेखौ अनलाइन एबा बेंक एबा पस्ट अफिसाव थांनो हागोन। बत्सले एकाउन्ट खुलिनायनि बाङाइसिन बिहोमाया 1000 रां। बेनि उनाव साबस्क्राइबारफोरा बोसोराव 1000 रां होनांगोन। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। जाय बिथांमोनहा सानसेनि फानजामुथिखौ नायनो गोसो दङ स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों।